हाबनाय लोगो लोगोनो चिरां दुवार ब्लकनि सिङाव BPF दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ हाग्रामानि जौनि मोनामनाय, माइब्रा अफ्रिनि मोनामनाय माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होखाग्रा माखासे मानसि थायो, जोंनियावबो साफा सानै दङ। BPF होननानै बुङोब्ला जिब्रै नं चिरां दुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानबगेदेर खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदेर खाम्फा बरगयारिया BPF दोलोखौ नागारनानै बर' हारि दानाय, समाजखौ गोजौआव लांनाय, गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि, बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि UPPL दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरां दुवार ब्लकनि सिङाव BPF दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय, माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो, बिदि जोंनियावबो साफा सानै दङ। साभाबिक बे समाजाव थाखायो। BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गावसोरखौ सरकाराव फैगोन होननानै बुंबाय थादों। सिमां नुनाया गाहाम, मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ, खिन्थु बिथांमोननि जा सिमां, बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां, बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसोरनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। जोंथ' दाबो खावलायो BPF दोलोनि थाखाय UPPL दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय, दाखालि बन्द' खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै UPPL दोलोआवनो जयेन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। जों ज' ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो।